Finally guys, बर' आखर लिरसिगोन आरोना नै बर'नि आखर लिरमारसिगोन गेटआव नै गेटआव माने साइडआवसो लागायनो थिनदों। सिमेन चापारि महाबिद्यालय सिमेन चापारि बर' फरायसालिमा होनो इयो सिमेन चापारि बर' फरायसालिमा ना सिमेन चापारि फरायसालिमा जागोन सिमेन चापारि फरायसालिमा ओमफ्राय नै दङ सिमेन चापारि महाबिद्यालय नैथिंसो इ बर' नङा इले माथो इ बर' नङा बर'ना बोरो बे बर' नङा बर' आखर नङा हिन्दी जायो इउटुबाव हगारगोन आं बेखौ बर'नि गैया बर'नि गैया हिन्दीनि फाग्ला ओमफ्राय माथो जानांगौ बर'निल' माथो जायोलै बर'निया बर'नो माथो बिदिखौ इउटुबाव हगारनांगौ साला बर' जाना बर'खौ नासयग्राया बेनो আমার সিমেন চাপারি মহাবিদ্যালয় সিমেন চাপারি কলেज गेट नै दायो फाइनालि बेखौ लागायगोन आरोना नै बेफोरबायदि लागायगोन गेटआवहाय फरायसालिमाब्रा इयो लास्टनि men today. Ini men sih. Men. Apa ini? Sudah bilang lagi. Magbuk. Itu sapi pun kalau koyo. Six. Hah? 96. Ini apa gini mah? Kumaya थागोन बिबे kumaya थाबाय ओमफ्राय माबाखौ सेननोसै गायसनथायब्रा नै गायसनथाय थायो गिलांबो फिना गायसनथाय खिनासो जागोन गेजेर माने गेजेराव जायाखै एसे ओरै थांबाय नै 94 sih ini kini gak dalam mondor माने गेजेरसो बानायनांगोन मा मिलायगोनब्रा ओमफ्राय इयो Telengo yang kelangko. Tren ali dukko. Boleh milih farmasi itu? Ada. Tren ali dukko saya itu saja oke gelas kono. Ini pinir sini. Pada ini ke sini ada lihat. Guna itu boleh. আকৰটোৰ লগত এইটো কিবাটো প্ৰস্তুত কৰিব লাগে এইটো দাগি দি কিনে এইটো বহাব লাগে
এইটো এনেকুৱা এই বস্তুটো মাৰিব লাগিব মানে প্ৰথমে ইয়াত বল্টুকেইটা লগাব লাগিব তাৰপিছতে দাগিটো দি দিব লাগিব এই দাগিৰ মতেহে কিবাটো খোৱাব লাগিব বল্টুটো ইয়াত এইবোৰ কৰিলে এনেকুৱাকৈ লগাই কিনিহে কিবা কৰিব লাগে এনেকুৱা তেতিয়াহে এইটো লিমিটত থাকিব মাৰিব দে চবটো খুলি না এতিয়া উঠাব নালাগিব যেতিয়া তাত লগাম তেতিয়া উঠাই চবকেইটা উলিয়াই পাই না বেলেগতো এতিয়া উঠাই লৈছে এইটো খাবলৈ নাই এইটো খাবলৈ নাই ইয়াত বহাই দে जोंनि सिमेन चापरि कलेज बे जाबाय नै दायो फाइनालि बर' आखर लागायगासिनो आरोना नै दायो मार्कारजों आसबोदों आरोना फलंनो थाखाय नै बेवहाय स्क्रिप्ट दङ बेखौ मारिनो थाखाय नै बिदि आसबोदों आरोना दायो जोङो बिदि जासिगोन बारा गैला बेनिफ्राय इसिनिल'सै आरोना नैबे पिन नाम्बार दङ पिन नाम्बारखौल'सै ओमफ्राय बिथिं बोखांजोब्बाय ओमफ्राय आरो फल'नांगौ आरोना Simen Chapari फरायसालिमा आसलफ्रानो जि खावथाव खावथाव दं आरोना सिमेन चापरि फरायसालिमा एक्चुअलि जोंसो बानायदों बेखौबो नायनोसै आरोना होनानै Mari kabra. Bodoh kok. Bagaimana ni berah? Ini buku dia. Buku dia. Ini parti buku le. Parti buku nanti bisa semari kan? Oh ini semari kan tuh hari kele. Buku zaknya nih. Ini isi nama kan. Ini dia semari. Mari dia. Buku nanti siapa? Ini apa namanya Norke semari organ dari saya. Bisa ke? Itu juga kayak selesai ini semari asli. Poros tuh. Enggak apa. Tandas menan maksudnya. Patah menanan bapak. Jangan di grup jadi. Coba. Mari jadi kemarin tuh. Wah sampai ini nih. Direct. Komen. Bisa kena komen nih. Example. Ini kali. Olsia ini Sirano. Olsia itu famous kan.
गोराया बारा गोरा जायाखै बेबो माबा रेस्टजों मारिनांगोन आखाइजों मारिनांगोन Ada, ikon. Nah. Đấy là cái chứ nào nhá. Bố nghe con chân nhiều quá. Nhiều đâu? Nhiều đâu hết. Nhiều quá. Nhiều quá. Vì đây. Vì này không lên này. Vì này không lên đâu. Này, đâu một người sức gì vậy? Hàng lông rồi đâu kia? Đâu kia kia nó. Ui, này là đâu rồi nhiều. Ini salam apa dengan ini? Ini salam. Này. Sembilan. Sakanta boleh nih. Simen. Ini sak nih. Sak. Kamu kok punya bos? Dah tu. Wih, sini lah mana tu nih? Mama sebentar lah. Hai girl. Ai lấy tay đưa vào buồn. Simen Chapari. Thật chưa? Chapari này. Đúng rồi, thật. Thực ra nước là vào cái mì lên là bột. Cái gì nữa tốt rồi đó. Kenapa ke? Ini ngone ke mak? Ini. Ini ya dong. Ini nonton ngone ke lah dah. Ini. Sebelum lagi ya? Tak begitu. Tahu. Markar. Pilih markar ini. Hamzubay berapa? Jam ada mabuk sekali sing mana tau? Nora sih lihat hilang. Seni apa ni? Itang ni apa pia? Suni aku. Hai, macam nonton mabuk sih bukan lagi tak kasih. Lagi mana tu? Cuma perkara ini. Aku punya ini tak tunggu. Sanu, itu cika mana ke mana? Bibiga cika mana? Measurement lagraya bibiga sana. Saulun cie. Semuanya umum masalah. Dah falsi, dah sehagra bari senang dengi. Cika terpabuan nih cina, kedni cika lagraya.
फाइनालि बर'निबो जानानै फैसिगोन आरोना जों एक्सुवेलि बानायखांबाय आरोना दोथाबखांबायबो ओरैनो नायदो कालार फुनबावगोन आरोना बेवहाय कालार फुनखांनायसो ओमफ्राय नै बेवहाय जालायफैगोन आरोना जालायनो थाखाय दिनै जाथ'नाय नंला नेक्स्ट डेआव जासिगोन आरोना दायो सुबायबो माबायदि मोनदो बर' आखर लिरनायखाय खम गोजोनदो इसोरो सुवादफ्रा रावबो स्टुडेन्ट गैखाला आरोना जोंल'सै एक्सुवेलि दायो मोनालायबाय आरोना दायो टाइम खैथा जाखो 3टा दायो 3:20 जाबाय आरोना ओमफ्राय बानाय दायो जेने थेने हाबाय ओमफ्राय नै बेवहाय एसे माबा कालार फुनबावगोन जाहैबाय नै गाइस फाइनालि जाबाय रेडि सिमेन चापरि फरायसालिमा गायसनथाइ 1994 फिन 787061 आरोना नैबे गाजोल होआखै नै नटफ्रा दंजोबो आरोना बेवहाय कालार फुनबावगोन ना बेखौ बख'फिनगोन ओरैनो माने नायदोंसो आरोना बेखौ जागोन जायाखै सोनानै नायदों ओमफ्राय जेब्ला कालार फुनखांगोन अब्ला मोजां टाइट मारिगोन आरोना नटफोरखौहाय नै नटफ्रा ढिला जाजोबना दं प्लेन जायाखै आरोना नै होनलाय ये नारसोबा जागोन ना होनलाय अजाय बे दावखोना थाबायलै एसे गोजा जादों हेपि ना बर' स्टुडेन्टफोर गासिबो हेपि ना गाइस बर' स्टुडेन्टफ्रा गोजोननाय मोनसिगोन आरोना एबारसो माने बर'नि आखरनिबो गोबां मोजां जाबाय नै मानसिफोराबो थांलाय फैलाय मानसिफोराबो सिनायलांसिगोन जे बेवहायबो बर' फरायसाफोर दङ होननानै मोजां बिराद मोजां जाबाय आरोना नै मिस्ट्रि बाबु थिखादार बाबु र' जोंनानै मिस्ट्रिया देखायनांगोन ना बिथाङा देग्लाय लास्ट सेमिस्टार 3rd इयार सफैबाय आरोना बारग'सिगोन बेखायनो एसे खामानि मावना होलांसै जोङो य'य' जोबसिगोन बाय बाय ओमफ्राय नै जा मोजां जाबाय आरोना बावहाय कालार फुनबावगोन आरोना माबायदि फुनगोनथाय नैबे एक्सुवेलि गाइस प्लास्टिक दं दे नैबे प्लास्टिकखौ बोखारगोन जाहैबाय नै बे प्लास्टिकखौ बोखारगोन जाहैबाय आरोना नट टाइट मारिबा मोजां नुगोनलै हा आच्छा मावसोदो आरोना बास फाइनालि थांनो जाबायलै गैया इसोरनिसोमोन खोमा दा बेखिनियाव दोन थाव बेखौ देखाय बांसिन बेयाव अलसियासिन बांसिन बेखायनो मोदोमा देरदों मोजाङै रावबो गैला दरजा खुलि थाबनो होनलाय दायो गाइस सोना दोनबाय आरोना सिङावहाय नै डिपार्टमेन्ट सोना दोनबाय दायो गाइस फाइनालि दिनै जानाय नंथ'ला बेखायनो दायो सोना दोनफैबाय आरोना नेक्स्ट डेआवसो बानायसिगोन बेखायनो
गाबोन नै जोंना सारा नुवाखै आखलफ्रा थिखादार बाबुफ्रा बारा थिग जाखाया बारु एसे फकास बानायनांगौलै होगोन रा रोङाखै नामा इयो थाला बारनो डक्टर लाग्राफ्रा रोंमारालै एसेबो देखायनांगौलै एसे मालाय एबार बाय बाय मेमा सफैबाथाय गैला आरो बिदाय लासै प्रिन्सिपाल रुम आरो प्रिन्सिपाल हाबदो सार गैया आरो ना प्रिन्सिपाल गैया दायो साबि हैदों आरो दायो अफिसनि साबि माने जेनेबा फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव फरायनाय बायदिसो नुखायो नुवाखै मानसिफोरखौ फाइनाल इयारनो दासो फार्स्ट इयार सेकेन्ड इयारनि स्टुडेन्ट बायदि नुखायो नङाबा लास्ट सेमिस्टारफ्राव फैया ना बिए जोब्बाय एबार बिदाय जासिगोन ओमफ्राय दं ब्रादार सासे दं आरो दा फंबाय सासे नुबाय जिबायदि हिर' नुखायो हेन्डसामनो बेल' बाइक लाना फैयो आरोना जों गासिबो साइकेल लाना फैयो नै जोंना फंबायाबो साइकेलसो आरोना ब्रादारा ओमफ्राय इथिंजाय जोंना नै सारा साइकेल ओमफ्राय इथिंजाय नै साइकेल बोराय एक्सुवेलि जों बायदि सोर हादों कलेजाव साइकेल बोराय लाबोनो जोंसो कलेजाव साइकेल बोराय लाबोया जि हेन्डसामखा नुवाखै बिबेगा साइकेलाबो जि गाबखायो जोंना सोलिलिना एबार माबा जोब्बाथाय बिए जोब्बा मा लागोन खालाय पिएइचडि आन्द्रा नाथुरनोसो नागिरनाय सासेया बिए फरायनानै गाजा जारियो थावलुना बाइक लाग्रोनांगोन ना होनदों बाइक नङा कार लाखा सिदा सासेया गैया नै दिनै लागायनो हायासै स्पर्ट्सबो जादोंमोन आरो दा नै गेट